हेलो लोगोफोर दिनैनि भिडियोआव आं नोंथांनो खिन्थागोन जे कास्टम URL को नोंथाङा माबोरैहाय बानायगोन नोंथांनि पार्सनेल सिक्रेट मोनसे डोमेन नेम होननानै बुंजायो बेखौ एबा कास्टम URL जाय URL को नोंथाङा हमनानै ला बबेबा चेनेलाव नोंथाङा विजिट खालामदों अब्ला नोंथाङा जाय चेनेलखौ जायनि लिंकआव क्लिक खालामनानै नोंथाङा विजिट खालामदों बे लिंकआ माने बिथांनि कास्टम बा कास्टम नङैबो जानो हागौ बेखौ नोंथाङा बोरै सिनायगोन हमनानै ला नोंथाङा सोरनोबा नोंथांनि लिंकखौ चेनेलनि लिंकखौ शेयार खालामदों अब्ला बे शेयार खालामनाय URL आ जोबोद गोलाव अब्ला बेखौ गुसुङै सर्टयै नोंथांनि चेनेलनि नाम अनलि चेनेलनि नामजों नोंथाङा माबोरैहाय कास्टम चेनेल एबा कास्टम URL को नोंथाङा बोरै क्रिएट खालामगोन बे भिडियोनि गेजेरजों आं नोंथांनो फोरमायगोन फर एग्जांपल हमनानै ला आं मोनसे URL नोंथांनो देखायनि नैबेफोरबायदि हमनानै ला बेयो आंनि चेनेल बड' स्मार्ट टेक्न'लजि अके अब्ला आं बेहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबे आंनि URL बे URL को आं कपि खालामनोसै कपि खालामनानै आङो बे URL को आङो सासे लोगोनो हरगोन बा गुबुन सुबुंनो हरगोन जाय चेनेलखौ विजिट खालामनो थाखाय आङो रिक्वेस्ट खालामहरगोन अके अब्ला आं बेखौ कपि खालामबाय कपि खालामनायनि उनाव आं बेखौ WhatsApp-आव सेन्ड खालामनोसै फर एग्जांपल आं बेहाय WhatsApp ओपन खालामबाय बिनिफ्राय आं बेहाय आंनि URL को पेस्ट खालामनानै आं बेनो सेन्ड खालामहरबाय अके अब्ला बे आंनि URL जाबाय बे आंनि चेनेलनि जिथु दा प्रेजेन्ट URL बेखौ बे URL आव बे गुबुन पार्सना आं जायनो हरदों बे URL आव क्लिक खालामबाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेहाय आंनि चेनेला शो जाफैगोन अके बेफोरबायदि शो जाबाय अब्ला नोंथाङा नुगोन जे नोंथांनि जिथु चेनेलनि URL बियो जोबोद गोलाव www.youtube.com ओमफ्राय बे बायदि रोखोमनि माने जोबोद गोलाव अब्ला बेहाय नोंथाङा बै बाकी URL बाकी जिथु वर्ड दङ बेखौ खोमोरनानै नोंथांनि चेनेलनि URL कास्टम URL होनना बुङो जायखौ बे URL को नोंथाङा माबोरै खालामगोन बेहाय आङो आंनि बड' www.youtube.com ओमफ्राय बड' स्मार्ट टेक्न'लजि आं बेहाय शर्टनेस URL कास्टम URL आं बानायगोन अब्ला बेखौ बोरै बानायनांगौ लोगोफोर नोंथाङा बे भिडियोखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां अब्लानो नोंथाङा मिन्थिगोन जे नोंथांनि कास्टम URL को नोंथाङा माबोरै बानायनांगौ ओमफ्राय मा समाव नोंथाङा बानायनो हागोन आरो बोरै बानायनांगौ आरो बे URL आ नोंथांनि थाखाय मायाव बेनिफिट जायो बेखौ आं खिन्थाखाबाय नोंथाङा जिथु नोंथांनि URL को जेरै जि मानसिनो शेयार खालामगोन नोंथांनि चेनेलनि URL बा डिस्क्रिप्शनाव हो बा नोंथांनि ससियेल मिडिया फेसबुक इन्स्टाग्राम टुइटार्स बेफोराव नोंथाङा गोरलैयैनो गुसुं URL मोनसे होयोब्ला जोबोद मोजां बेफोरबायदि बिराद गोलाव जायो बियो अब्ला नोंथाङा एलिजिबल जादोंना जायाखै मा समाव बे URL को बानायो कास्टम URL को बे भिडियोनि गेजेरजों नोंथाङा मिन्थिगोन अब्ला नायलांदो आरो आं खिन्थानोसै जे कास्टम URL को माबोरै क्रिएट खालामनांगौ अके फार्स्ट आङो बेहाय क्रोम ब्राउजार ओपन खालामनोसै अके आं बेयाव क्रोम ब्राउजार ओपन खालामनानै आंनि चेनेलखौ आं बेयाव लगइन खालामबाय अके आं बेयाव चेनेलखौ लगइन खालामनानै माय चेनेलखौ लाबोनानै बेयाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन क्रोम ब्राउजाराव बिनिफ्राय कास्टम URL कास्टमाइज चेनेलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव जेरै क्लिक खालामगोन अके कास्टमाइज चेनेलाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन दानिया नोंथाङा मा खालामनांगोन बेसिक इनफ'आव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेयाव बेसिक इनफ'आव आं क्लिक खालामबाय बिनि उनाव गाहायाव नोंथाङा नुगोन जे आं जुम खालामनि बेहाय एड लेंगुवेज बिनि चेनेलाव चेनेल URL ओमफ्राय बिनि नेक्स्टआव दङ सेट ए कास्टम URL फर योर चेनेल अके अब्ला फार्स्टआवनो खिन्थागोन बे कास्टम URL को नोंथाङा माब्ला बानायनो हागोन माब्ला क्रिएट खालामनो हागोन अके बेयाव जोबोद गोलाव दङ नोंथांनि चेनेलनि URL आ बेयाव जोबोद गोलाव www.youtube.com/channel/ ओमफ्राय UCE9 बेफोरबायदि जोबोद गोलाव जायो नङा होमबा मोनसे बहाबा जों शेयार खालामनो गोनांबा जोबोद गोलाव लिंक जायो बेनिखायनो बेखौ गुसुं खालामनांगौ कास्टम URL माने नोंनि माने प्रोफेशनेल नोंथाङा इउटिउबारब्ला नोंथाङा बेखौ कास्टम URL को नोंथाङा क्रिएट खालामनानै लाखाथारनांगोन ससियेल मिडियाआव शेयार खालामनो थाखाय अब्ला बेखौ माबोरै खालामगोन फार्स्टआवनो आं खिन्थागोन चेनेल URL नि गाहायाव दङ लार्न मर बेयाव आं खनसे क्लिक खालामनोसै बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो फाइन्ड योर चेनेल URL बेखौ माबोरै फाइन्ड खालामनांगौ बेखौथ' नोंथाङा मिन्थिखायो नोंथांनि चेनेलनि URL को गुगल क्रोमआव फार्स्टआवनो नोंथांनि चेनेलाव लगइन जानाय लोगो लोगो नोंथांनि सार्च बाराव नोंथांनि URL आ फैखायो नङा होमबा अब्ला नैबेयाव दङ कास्टम URL गाहायाव
ओमफ्राय नोंथाङा बेखौ रिड खालामनो हायो। ओमफ्राय नोंथाङा बेखौ कास्टम URL बानायनो थाखाय मा एलिजिबल जानांगोन नाय हेभ 100 or more subscribers। नोंथांनि जुदि नोंथाङा कास्टम URL खालामनो सानदों अब्ला नोंथाङा 100निफ्राय गोबां जानांगोन साबस्क्राइबारा। 100नि खम जायोब्लाथाय नोंथाङा कास्टम URL बानायनो हानाय नङा। अब्ला फार्स्टआवनो दङ हेभ 100 or more subscribers। बिनिफ्राय बी एट लास्ट 30 days old। नोंथांनि चेनेला 30 दिननि मास मोनसेनि माने एसे फुरुना जानांगोन, बा बोसोरसे बा मास मोनबा 6 मास बा 7 मास बेफोरबायदि जानांगोन। मास मोनसेनि सिगांबो गोबाङानो साबस्क्राइबार मोनो, बे बेलेग खोथा, खिन्थु नोंथांनि चेनेला एटलिस्ट लास्ट 30 days old जानांगोन आरोखि। ओमफ्राय नोंथांनि चेनेलाव हेभ एन आपल'ड प्रफाइल पिक्चार। नोंथांनि चेनेलाव प्रफाइल पिक्चार थानांगोन, मोनसे लग', प्रफेसनेल लग' थानांगोन, नोंथांनि जिखुनु लग', आरो जाय लग'खौ नोंथाङा दोनदों बिनि हेभ एन आपल'ड बेनार इमेज, आरो नोंथांनि चेनेलनि बेनार बा चेनेल आर्ट होनना बुङो बेखौ लागायनानै लानांगोन। माब्रैहाय चेनेल आर्टखौ क्रिएट खालामो, प्रफाइल पिक्चारखौ माब्रै एड खालामो, बोरै चेनेलनि नामखौ एडिट खालामो, माब्रै भिडिअखौ एडिट खालामो, माब्रै भेरिफाइ खालामो, बेफोरनि सोमोन्दै आं भिडिअ बानायखादों लोगोफोर। नोंथाङा गोसोबायदि बे चेनेलावनो थांनानै भिजिट खालामनो हागोन। अब्ला आं बेक लाबोनोसै। बेक लाबोनानै दानिया नोंथांनि चेनेला 100नि अभार जाबाय साबस्क्राइबारा। अके, अब्ला नोंथाङा बेहाय मा मोनगोन, चेनेल URLनि गाहायाव मोनसे मोनबावगोन, नोंथाङा मा होगोन, सेट ए कास्टम URL फर योर चेनेल। अके, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। आं जुम खालामनानै देखायनि। फार्स्टआवनो दङ https://www.youtube.com/cbodosmarttechnology। बे आंनि कास्टम URL जाबाय। नैबे गोजौनिया जोबोद गोलाव URL आ, बाट आंना बेयाव बड' स्मार्ट टेक्न'लजि, आं जि लिंकखौ शेयार खालामो आंनि चेनेल लिंकखौ, बेहाय आंनि चेनेलनि नामाबो थाफागोन। आरो जुदि नोंथाङा नोंथांनि चेनेलनि नामखौ होआलासिनो बेलेग नाम होनो सानो अब्ला नोंथांनि गोसो, बे नेक्स्ट सेकेन्ड अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै बेहाय नोंथाङा गोसोबायदि गावनि नामखौ क्रिएट खालामनानै लानो हागोन आरोखि। बाट आङो आंनि चेनेलनि नामखौनो होगोन, बेनिखायनो आङो बे गोजौनि अपसनाव सेलेक्ट खालामगोन। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव सिगाङो कास्टम URL बानायनो थाखाय बेलेग साइडआव लांनांगौमोन, गुगल क्रोमाव बायदि स्लाइस होनानै बायदि लिरनो गोनांमोन। दाना बिराद सुबिदा जादों, आं खिन्थाबाय नोंथांखौ। नोंथाङा क्रोम ब्राउजार अपेन खालामनानै नोंथांनि चेनेलखौ लगइन खालामनांगौ। ओमफ्राय लगइन खालामनानै नैबे आइकनाव थुनांगौ। ओमफ्राय बे आइकनाव थुनानै बेसिक इनफ'आव क्लिक खालामनांगोन। ओमफ्राय नोंनि एबाउट सेक्सन बायदि रोखोमनि नोंथांनि लिंकखौ बहा शेयार खालामदों बे श' जाजोबगोन। ओमफ्राय बेयावनो फैगोन कास्टम URL। बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा कास्टम URLनि गाहायनि फार्स्ट अपसनाव क्लिक खालामनानै नोंथांनि चेनेलनि नामखौनो कास्टम URL दोननो सानदोंब्ला बेयाव टिक मार्क होनानै नोंथाङा बे गोजौआव पाब्लिशनि अपसन दङ, बे पाब्लिशआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै बेयाव कनफार्म क्लिक खालामनांगोन, कनफार्म। अके, बे कनफार्माव क्लिक खालामबाय। ओमफ्राय कनफार्माव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा कास्टम चेनेला इजिलि कास्टम URL आ जाबाय आरोखि। अब्ला आं भिउ चेनेलाव क्लिक खालामगोन। अके, बे आंनि चेनेला भिउ चेनेला बेयाव बेफोरबायदि जाबाय। ओमफ्राय 3 डटआव आं क्लिक खालामगोन। ओमफ्राय 3 डटआव क्लिक खालामनानै शेयारनि अपसन दङ, बे शेयाराव आं क्लिक खालामगोन। ओमफ्राय बे लिंकखौ आं कपि खालामगोन। अके, बे कपि खालामनाय लोगो लोगो आं बेगाव लांफिनसै, वाट्सएपआव आं लांफिनसै। अके, आं बेखौ बेक खालामबाय। आं वाट्सएपआव क्लिक खालामबाय। ओमफ्राय आङो शेयार खालामसै बे लिंकखौ। अब्ला आङो बेयाव होल्ड एन्ड पेस्ट खालामसै। ओमफ्राय आं सेन्ड खालामहरनोसै। अब्ला नायदो फार्स्ट लिंकआ माबायदि बेसेबां गोलाव, ओमफ्राय सेकेन्ड लिंकआ दानि आं कास्टम URL बानायदोंना, बे कास्टम URLनि लिंकखौ नायदो, https://youtube.com/cbodosmarttechnology जाफैबाय। बे आंनि चेनेलनि लिंक, माने प्रफेसनेल कास्टम URL लिंक जाबाय। फार्स्टआव आङो कास्टम URL बानायनायनि लिंकखौ नायदो नोंथाङा, सेकेन्डनिखौ नाय आरो फार्स्टनिखौ नाय, अब्लानो नोंथाङा हमनो हागोन जे नोंथाङा माबायदि प्रफेसनेल जादों। बेयाव जेबो माने वर्ड गैया। मा दं बेयाव UCE9 फार्स्टनि लिंकआव UCE9 HPIIRB, माने जेबो मिनिं गैया बेयाव। अके, अब्ला नोंथाङा बेखौ बुजिनानै लानांगोन जे कास्टम URL आ मा आरो बिनि बेनिफिटआ मा। अके, आं बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांनो बेखौनो फोरमायबाय। आरो आं दा बे सेकेन्डनि लिंकआव आं क्लिक खालामनाय लोगो लोगो आंनि चेनेला बेयाव श' जाफैबाय इजिलि। जोबोद गोरलैयैनो नोंथाङाबो जुदि निउ इउटुबारब्ला
बा पुराना इउटुबारब्ला गोबाङानो बेफोरबायदि चेनेलनि URL खौ दाबो गावनि URL चेनेलनि नामजों URL कास्टम URL खौ बानायनानै जाय बानायनानै लायाखै बे भिडिअनि गेजेरजों बानायनानै लानो हागोन आरो बानायनानै लानांगौबो मानो होनबा नोंथाङा प्रफेसनेल इउटुबार नोंथांनि चेनेला मोनसे प्रफेसनेल कास्टम URL थानांगौ होननानै आं सानो बेनिखायनो नोंथाङा दाबो जुदि नोंथांनि चेनेलखौ कास्टम URL बानायनानै लायाखैबा बे भिडिअनि गेजेरजों आं जेरै बानायदों बेफोरबायदि बानायनानै लादो गोजोन्थों आरो आसा खालामो बे भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव फैदोंबा बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेलनि अल नटिफिकेसनखौ बन खालामना लादो ताकि बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांनिसिम मोनफैबाय थायो भिडिअआथ' जोबोद दंमोन आरो गोबां मोजां टपिक दंमोन भिडिअ बानायनो थाखाय बाट समनि गेजेरजों आं माखासे खामानिनि बेस्थ'आव आङो भिडिअखौ बानायनो हायाखै जास्ट दिनैनि थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैबाय नोंथांमोननो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबाय अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय टेक केयार